हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मानो आङो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो जोंनि बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननि जि 111थि बोसोरारि जथुमा बिनि जोंहा प्रिपेयारेसन खालामबाय थादों खामानि मावबाय थादों आरो आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरो जोंहा दिनैनि तारिखाव खामानिया बेसेबां आग बारायखो आरो बेसेबां मावफुंजाखो आरो बेसेबां मावनो आद्रा दंबावो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना लोगोसे आंजों फैफाबाय थादो आरोना लोगोफोर दे अब्ला आङो दिन्थिलांबाय थागोन जोंहा नैबेथिं नुहुरदोंना जोंहा नैबेथिं जागोन आरो ना गेरजा नङा आरो नैबेयाव जोंहा गेटनि खामानि मावबाय थादों नै आङो दायो खाथिथिं थांबा मोजाङै दिन्थिनो नाजागोन लोगोफोर बेनिफ्राय जोंहा नैबेथिं जाहैबाय बे रडनि खोलाहा नैबेथिं मार्केट एरिया जागोन दे नैबेथिं मार्केट एरिया बेनिफ्राय आरो जोंहा मण्डलिफोरनि फैनाय पेन्डेलफोरा जोंहा नैबेथिं खोला साइडजों जागोन आरो ना लामानि खोला साइडजों आङो दा दिन्थिनो नाजागोन दे मोजाङै लोगोफोर गबानि दखानफोरा नैबेथिं जागोन आरो ना लामानि खोला गालाव एसे हाबफैबाय एसे नायथिंनोसै माबायदि बनायनाय जादों नै दा जोंबो साहा लोंनोसै आरो नैबे साहा गलानोलै नैबेयाव साहा गलायानो ओमफ्राय आरो नैबेयाव सानाबो मोनजागोन सेंग्रा सिख्लाफ्राथ' साना जानो बिराद मोजां मोनो जाहैदों नै साहा गलाया जोंनिया लोंनोसै बेनिफ्राय आरो दा मा मोनजायो अलसियाफोरा बिदि खामानिखौ मावोलै मिथिबायना जोंहा नै सरकारबाबो ओइ सरकार मा मोनजागोन एसेबां गोबाव लायालै लिरनायफोरा थाब लिरनांगौ ओमफ्राय आरो अंकनि मानसिया सालाय बियो हमथानांगौ बेफोरो लिरलांनांगौल' आखाइल' फुनांगौ मा मोनजायो सरकार दे बेनिफ्राय लावदुम जोंनो लिरदो लावदुम लिर घुगनि लिर अनेक मोनजायै जाहैदों जानोसै बोरै गामि सभायाव प्रथम सा लोंनाया दिनै जागोन दे हबानि नामाव बबेयाव फैयो नै बेयाव नोंथांमोना सेलफि लानो हागोन दे फटक पइन्ट फटकनि थाखाय नोंथांमोननो बिराद मोजां फेसिलिटि बनायनानै होदों आरो नै समायना थारमाने बियो जाहैबाय लकेसना जाहैबाय बियो बोरि गामिनि जोंहा मा होनना बुङो गला साखाथियाव आरो ना जेब्ला गेरजा बायनानै बेलासे समाव नोंथांमोना बेरायगोन अब्ला नैबेयाव नोंथांमोना फटक लाफैनो हागोन हाय आयं दे थांसै नैबेयाव फटक लाफैनो हागोन दे लोगोफोर नै ओरैबायदि समायना बिबार बारि बनायनानै दोनदों नैबे जाहैबाय थारमाने बोरि गामि बेप्टिस्ट मण्डलिनि माने नैबे गलानि मोखाङावनो आरो ना बेलासे समाव नोंथांमोना बेयाव फटक लानो हागोन फटक सुट खालामनो हागोन रिल्स बनायनो हागोन आरो ना नैबेथिं जा ओरै दखान थाजोब्बाय बेनिफ्राय आरो नैबेथिंबो दुखान गोजा गासिबथिंबो बेनिफ्राय आरो नैबेथिं मेन रड थाबाय ओमफ्राय आरो जोंहा गेरजाया नैबेथिं जाहैगोन आरो साहा जोंहा मेन गेरजाया नैबेथिं जागोन आरो ना लामानि साहा एसे नोंथांमोननो दिन्थिनोसै जा खामानिया मावबाय थादों दासिमबो कमप्लिट जायाखै आरो नैबेथिं साफाय अभियान होगासिनो हाग्रा दानगासिनो नैबेयाव गेटनि डेक'रेसननि खामानिया जाबाय थादों मानो होनना बुङोब्ला दासिमबो कमप्लिट जायाखै जागोन आरो नैबेफोरखौ साजायनो थाखाय लानानै फैदों फुरा कालार फोनजोब्बाय लोगोफोरा सिनाय मोन्दों नामा नैबेखौ मा बुस्थु बेयो जाहैबाय साहा दंफां दे साहा दंफां जोंहाथ' आरो बोरि गामि होनना बुङोब्ला मिथिखायो साहानि फेमास बे ओनसोला साहानि मुराफोरखौनो थारमाने बिथांमोना ओरैनो गाराखै आरो ना बिराद मोजां कालार फोननानै बेखौ साजायगोन आरो बिथांमोना बिदिनो जा साजायनाय हाबाया जाबाय थादों फैगासिनो आरो देग्लायनि गेटआ ओरैबायदि मोजां जागोन दे लोगोफोर नायथावना समायना जागोन नोंथांमोना जेब्ला कमप्लिट जागोन अब्ला फैबा नुफैगोन आरो दायोथ' कमप्लिट जाथ'वाखै नालाय ओमफ्राय आरो नैबेयाव फुरा डेक'रेसन थागोन नै होगासिनो जोंहा बोरि गामिनि इयुथ लाइमोनफोरा
मावनायाव आखा फाखा बिरादनो मानिनांगोन नै बोरि गामि लाइमोन आफाद न भिडिअ खालामनो हायाखै जेबो नङा नोंसोर खामानि मावनायखौ खालामनो मोनो जेबो नङा बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं नै गेरजा न'नि खामानिया जाबाय थादों बेनिफ्राय दासिमबो फाइनाल जायाखै माब्ला जागोन मिथिया जोंहा दिनै 25 तारिख जाबाय 25 तारिखबा जोंहा 30 तारिखनिफ्राय सबाया जागोन 30 तारिखनिफ्राय सबाया जागोनबा नैबे सानबा सम दंबावो बे सानबायाव हास्लाबगोन ना हास्लाबा नोंसिनाव एसे सोंसै आं जोंहा देग्लायथ' गेरजा न'आ बिराद आदां गादां जाबायनो दासिमबो जायाखै मा बुंनो सानो आदै जागोन ना जाया देग्लाय बे सानबायाव हास्लाबगोन ना हास्लाबा डेक'रेसन खालामनांगोन बहुद लेट जाबाय आरो न दा बेखौनो मानसिफोरा बिराद गोनो गोथो जानानै दङ न सावरायो मा गामिनि आदैया खाफुरफुरानि ना मोनफ्रोमबो गामियावनो थारमाने बेनि सोमोन्दै सावरायनाय जादों आरो मानो होनना बुङोब्ला गुबुनखौ सोनारनानै थानायनि थाखाय जादों आरो बेसेबांखिनिया बिथांमोना खोथा होदोंमोनब्लाबो जोंनि दैदेनगिरिफोरा बेखौबो एसे सिन्था खालामनांगौमोन आरो एडभान्स मावहोनांगौमोन ना दा बेयाव रायजो राजाफोरा दा सावरायनो गोनां जाहैबाय दा सोरखौबा बुंनोबो गोनां जाहैबाय बेनिखायनो जायफोरा जेनेबा बुंजादों बिथांमोनाबो दुखु मोननांला आरो रायजोआथ' आरो बुंखासिगोन जोंहा जिखुनु जाया हबाया जाफुंनांगौ जों बेखौनो आसा खालामो आरो ना नांना थानांसिगोन जोंथ' गिर्जाखौ पेन्डेल जायाबाबो जनांगोन आर'जनि गेजेरजों थिग दङ दे आदै ना जोंहा नै बिथिं खामानि मावनाय हाबाफारिया जाबाय थादों बेनिफ्राय साइडनियाथ' जाबाय साइडनिया जाबाय जायनिखि जेनेबा लहानि पेन्डेल जागोन नैबे गेजेरखिनिया जायाखै आरो खालियैनो दङ दाबो बेनिफ्राय आरो बिथिं जोंहा मेन स्टेज जिथुनिखि मेन स्टेज बेबो जायाखै लाबोनानैलाय दोनफैजोब्बाय मेसिनारि बुस्थुफोरखौ हाइद्राफोरखौ बेनिफ्राय आरो लहा सफैजोब्बाय माबायदि जायो नायनो हायो ना हाया बिथांमोना दिनैथ' आङो बेसेबांखिनि दिन्थिबाय आरो गुबुन दिनाव आरो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो दे जेब्ला कमप्लिट जायो देग्लायनि पेन्डेलखौ नायनो नाजानोसै माबायदि जायो बेनिफ्राय आरो जोंहा गोबां मानसिफ्रानो बे बाथ्राखौनो सावरायलायबाय थादों जोंहा कमप्लिट जागोन ना जाला देग्लाय नै बिदि साननाया मानसिफोराव गोनो गोथो साननाया दाबो दङ आरो ना बेनिफ्राय आरो नै बिदिनो लहानि फ्रेमफोरा सफैजोब्बाय खिन्थु खामानिया माब्ला मावफुंजागोन बुंनो हाथ'ला जोंहा जुदि बे कनफारेन्सआव सोरबा गुबुन मिसन फिल्डनिफोर फैयोब्ला नैबे गेरजा न'नि सानजागालाव जायो दे जिथुनाखि गेरजा न' बिनि सानजागालथिं जागोन दे लोगोफोर नायलांबाय था बन लांनो फैदों जोङो नै बेयावनो बन हबानि उफाय गैया जोंनिया थारमाने बना गैखाया नालाय ओंखायनो बायनानै लाखाबाय जोङो दिनैनो 10 कुइन्टेल बरियालै बन नांगौबा लोगोफोर बेयाव लांफै नोंथांमोनाबो माने सबायाव फैयोब्ला गुबुन मण्डलिफोराबो फैयोब्ला फैनायाथ' फैखागोन गासिबो मण्डलिया नोंथांमोना बनखौ लाबोफायाब्ला नैबेयाव लांफैनो हागोन आरो ना ओरैबायदि मोजां मोजां बन दङ लोगोफोर माने बिथांमोनाबो मोनसे टारगेट खालामनानै बनखौ लाखिना दोनखादों नालाय आरो नोंथांमोना मण्डलिनिफ्राय लाबोखायोब्ला माने बिथांमोननि बना ओरैनो थायोब्ला बिथांमोना लस जागोन आरो ना लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना बेखौ गोसोआव ला अननानै थारमाने जायहा हबाखौ लाबोदों बिथांमोनखौबो एसे अननांगोन जोङो बिथांमोननिफ्राय बन आरो बायदिसिना मुवा बायनायानो थारमाने बिथांमोनखौ अननाय जागोन आरो दै लोगोफोर बनाथ' ओरैबायदि मोजां मोजां बाहादुरिखानो बासि लांनो हागोन आरो दामखौबो बारा खालामाखै 500 थाखाल'सो कुइन्टेलाव गोरानखा नैबे जाबाय जोंनि गलमा मण्डलिनि दे थानाय पेन्डेलनि नुथाय बेनिफ्राय दायो दंखल जावहोबाय थादों माने मोनब्रैसो जायगायाव जावहोबाय खिन्थु अन्थाइजोंनो
जावनो हायाखै आरो ना दंखला दासिमबो साक्सेस जायाखै नायनोसै मा जायो